माने सोलायनाय लाबोगोन होननानै तारमाने परिबर्तन होननानै तारमाने दिनै सोलायनाया बेसे जाबाय जोंखौ बाक्सानिफ्राय तामुलपुराव दोनहैनो नागिरो तारमाने। हेलो एवरीवन once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय, लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ मोजाङै नायग्रो, बेनिफ्राय कमेन्ट हर। दिनै मोनसे बिराद इम्परटेन्ट टपिकनि सायाव सावरायगोन रायजो राजाफोर, जोबजासिम नोंथांमोना गोसो होनानै अननानै नायलांबानो जाबाय भिडिअखौ। स' दिनै बिटिआरनि CEM मिस्टार प्रमद बर' सारनि हेंथायै रायजो राजाफ्रा, बिटिआरनि रायजो राजाफ्रा उखैहाब सोमावसारदों। बिथांमोना मा लुबैनानै एथ' गिदिर हांगार स्ट्राइक बानायदों, बेनि भिडिअ फुटेजखौ नायलांग्रोदो। बिनि सिगां रन्जित कुमार बसुमतारी EM सारा जोंना साख्रि होनो हायैनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ दाय जाबसिनदों। जे बिथाङा हाग्रामा महिलारिया जे CSP खौ केस होनानैसो बिथांमोना दाख्लैसो देरहादों। बे केस सालायनायावनो बिथांमोना साख्रिखौ सोथ'नो हायाखै, बे लाइनजों बिथाङा खोथाखौ बुंदों। बेनि सोमोन्दैबो सावरायगोन, भिडिअ फुटेजखौ होगोन। दा बेनि सिगां बे हांगार स्ट्राइक खालामग्राफ्रा बिराद दुखु मोननाय फोरमायनानै प्रमद बर' सारनि सायाव माबादि खुद्रि सारदों, रागा जोंदों, बेखौ नोंथांमोना नायलांग्रोदो। 10 घन्टा उखैहाबनाय सोमावसारनाय जोंहा बे जे लाबाय, बे मोनसे जोंहा गिदिर थांखिखौ लानानै जों लानो गोनां जादों। मानोना थांनाय जिथु समष्टिनि बिजिरना नायनाय, बेहाय समष्टिखौ जोङो तामुलपुर समष्टि हिसाबै बिथांमोना होदोंमोन। बेनिफ्राय दा तामुलपुर समष्टियाव बिथांमोना लांनायनि उनावबो फिन आरो दा जिल्लाखौबो तामुलपुर हिसाबै फोसावनायनि थाखाय जोंनि माखासे रायजो राजाया हयथ' इयाव गोबां दुखु मोनदों। मानो होनबा बे तामुलपुर जिल्लायाव जुदि जोंहा थांनांगौबा माखासे जोंहा जेंना दङ। जेरै दिनै जोङो जानथायखौ नायोबाबो जोंहा माखासे दिनै बेहाय जेंनाया फैयो। जोङो जायनाखि मुसलपुराव जोङो 15 मिनिटाव जुदि जोङो खामानि मावनानै फैनो हायोबा, नाथाय जों तामुलपुर थांनांगौबा जोङो बेयाव 1.5 घन्टानि समावनो जोङो मोनहैनो हाया। आरो माखासे जोंनि लामायाव दिनै जेरै लामानि थांलाय फैलायाथ' हान्था मेलाया जोबोद गाज्रि। बेहाय मोनथाम दैमा बारनांगौ, नाथाय बे मोनथाम दैमायावबो दिनैसिमबो दालां गैया। बे दालाङा जोङो जोनोमनिफ्रायनो दिनै जों बेसेबां खस्थ' नुबोबाय। जों बेयाव थांनांगौबा जों दिनै दालांखौनो नुजायाखै। नाथाय गभर्नमेन्टआव बेखौ होनो दालाङा जासिगोन होननानै, नाथाय जों दिनैसिमबो बे दालांखौ नुवाखै। जायनि जाहोनाव जोंहा तामुलपुराव थांनोनो जोबोद समस्या जायो। आरो जों जुदि तामुलपुर थांनांगौबा जोङो दा जोंनि जि हान्था मेलानि राहा, बे जाबाय जोंनि सुबनखाता, बागानपारा, नलबारि जाना रङिया थांनांगौबा बेहाय जोंहा डिस्टेन्सआ जाहैयो 180 किल'मिटारनिफ्राय 190 किल'मिटार आप डाउन जायोब्ला। थ' होमबा जोंनि साधारन रायजो राजाया बे 180 किल'मिटारसिम थांनांगौबा जोंहा बेसेबां खहा दङ। आरो जोङो बे तामुलपुराव थाङोबा जोंनि माखासे बेनि अनगायैबो जोंहा गोबां असुबिदाफोर दं। नो जास्टिस नो भट, बास बेनो। माने सोलायनाय लाबोगोन होननानै तारमाने परिबर्तन होननानै तारमाने दिनै सोलायनाया बेसे जाबाय जोंखौ बाक्सानिफ्राय तामुलपुराव दोनहैनो नागिरो। तारमाने सोलायनाया जेबोआनो नङा। जोंनि आखायाव जेसेबां तारमाने आगोलो जोंनि आखाइ मुथायाव खायसे फिसा खामानि मावनो गोनां हानाय दंमोन, बेफोरखौ बिसोरो दा बिथांमोना परिबर्तननि माबायाव माने बिसोरखौ हेमन्त सारनि आखायाव हरजोब्बाय। आरो दा जों नै इफोरबायदि ओंखायनो बेनो परिबर्तन, माने जोंखौ तामुलपुराव लांगोन, बेनो परिबर्तन। नो जास्टिस नो रेस्ट and no justice no vote, বাস বেনো। কি কাৰ্যসূচী আছিলে? মানে আজি ইয়াতে আমাৰ সদায় তাৰমানে ক'ব লগা একো হেৰি নাই, গম পাই আছে। আজি নহয়, কেইদিনমান আগৰ পৰাই এই মানে আন্দোলনটো চলি আছে। আমি আমাৰ আন্দোলনটো এয়ে হ'ল, আমি বাক্সাত আছিলোঁ, আমি বাক্সাত থাকিম, আমি তামোলপুৰত নাযাম। আৰু যদি আমাৰ তামোলপুৰত নেই, বাক্সাত নথয়, আমি এইখিনি আমাৰ ৰাইজ আছে, এইখিনি ৰাইজে একো নহয়, আৰু ৰাইজ আছে, আৰু আহিব। আমি ইয়াত পৰা আমি ডাঙৰ আন্দোলন কৰিম। আমি মহিলা মানুহ লগা বুলি আমি এনেকুৱা ধৰণৰ আন্দোলন কৰিম যাতে তাৰমানে কোনো মানে মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে বা প্ৰমোদ ছাৰে মানে ভাবি পাৰ পাবা নহয় আমি এনেকুৱা ডাঙৰ আন্দোলন কৰিম। আমাক সেই গতিকে আমাৰ আন্দোলনৰ মানে মূল যোনটো কাৰণ, আমি বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত থাকিব খুজিছোঁ, এইটো আমাৰ দাবী। আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টত ৰাখক, আমি তামোলপুৰ নাযাওঁ, বাছ আমাৰ ক'ব লগা এইখিনি। स' भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनबाय आरो बुजिनो मोनबाय जानांगौ। दिनैनि दिनावबो बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो गोजोन सान्थि बे बिटिआरआवहाय दिनै मानो बेबायदि एथ' गिदिर उखैहाब सोमावसारनाय हांगार स्ट्राइक पाब्लिकफ्रा खालामनो गोनां जादों? साननानै नायदो रायजो राजाफोर, बबे बिथिंजों
जोङो थांगासिनो दं जोंनि थाखानाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाखानाय माखासे गामिफोरखौ थांनाय डिलिमिटेसन फाइनाल ड्राफ्टनि गेजेरजों समस्ति दाफामनाया जाबाय आरोबाव बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव माखासे गामिखौ हरबावबाय बे डिलिमिटेसन ड्राफ्टनि गेजेरजों माखासे समस्ति दाफामनायावनो रागाया एसे दंखायोमोन बे थामिबायमोन दे उनफ्राव माबा मोनसे जागोन साननाय फैबाय बेनि अनगायैबो माखासे कयेकथा गामिफोरखौ बाक्सा डिस्ट्रिक्टनि गामिफोरखौहाय तामुलपुर जिल्लायावहाय सोहैनायखौसो बिथांमोना बिराद दुखु मोनदों आरो दुखु मोनथावथावखाबो मा सोलाय सोल' जाबाय थानांगौ बेफोरबादिजों मा परिबर्तन मा दानो नागिरदों मा चेन्जिं लाबोनो नागिरदों ससाइटियावलाय आरो इयुन जोलैनि थाखाय मोनसे आइडिय'लजि मा सोनो नागिरदों थाखानायखौ बोख्लेङो ना लाबोदेरनांगौ बारायदेरनांगौसो रिमट कन्ट्रल बादि फिदिंजाबाय थाबा जानाय नङा सार नोंथाङाबो साननांगोन बर' हारिनि फारसे सिन्था खालामनांगोन बै ओनसोलनि थाखानाय रायजो राजानि फारसे सिन्था खालामनांगोन दा जेरैखि जाया बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौ स्पेसियेलि आई वुड लाइक टु रिक्वेस्ट मिस्टार प्रमद ब्रह्म बर' सार CM अफ BTR नोंथाङा इमिडियेटलि बेनि थाखाय मोनसे एक्सन लानांगौ जेरैखि जाया आरो बेबादि जाहाथे मोनसे इयुननि थाखाय खहा जानो थांथावथाव जाथाया जाहाथे इयुनाव जाफिननाङा बेनि फारसे मोनसे बेरा होनानै दोननांगौ बेखौनो आङो दिनै भिडिअजों बुंबाय आरो आं बारा बिनि सोमोन्दै बुंला नोंथांमोना बुजिखागौ मिथिखासिगौ बेजों लोगोसे दा नैबे मोनसे खोथाया जाहैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारी सारा साख्रि होनो हायैनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां सारखौ दाय जाबसिन हरदों जे बिथाङानो CSP खौ केस होनानैहाय जाहाथे BTR ओनसोलनि सुबुंफ्रा इयुथ्सफ्रा साख्रि मोननो हाया बिनि थाखाय बिथाङा केस होदों होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों उल्लेख खालामना होदों दा बेखौ साननो थाङोबा हजम हाया मोनो आरो थारमाने बिथाङा थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा गोबां साख्रि सोबोबाय 4 ग्रेड 3 ग्रेड दा बिथांखौ बेबादि बुंनाया मोनसे मिलाया बादि मोनो आरो गाव फ्राय दासिमबो थारमाने बिनि बुंनायनि अर्थ'आ जाहैबाय फेरेंगा सारनिया बिथांमोनहा जे बे केसनि फारसे जुजिनानै दासो देरहाफैदों बे केसखौ सालायनायावनो माखासे समा थांबाय बेखायनो बिथांमोना बै समाव बा केसनि थाखायनो बै माखासे समाव केसनि फारसे नांबाय थानाय समाव साख्रिखौ होनो हायाखै होननानै गावखौ बारग'नायनि खोथा बुंदों आरो हाग्रामा महिलारि सारनाव दाय जाबसिन हरदों नाथाय साननो थाङोबा हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव 17 बोसोर সময়त हाग्रामा महिलारि सारे বিভিন্ন ডিপার্টমেন্টত BTC অঞ্চলত কারণে BTC রাইজৰ কারণে চাকৰি দিয়া হৈছে बेखौ नोंथांमोनाबो प्रुफ दं आरो आंबो दानो राइट नाउ प्रुफ होनो हायो बिथाङा मालाबाबो BTC नि रायजो राजाफोरनि थाखाय साख्रिया बन्द जानांगौ होननानै सानफेराखै बिथाङा होबोदोंसो दा रन्जित कुमार बसुमतारी सारा बबे एंगेलजों बुंदों आरो बिथांनि खोथाखौ खोनासंनानै नोंथांमोना मा कमेन्ट होयो आङो बेखौ नेनानै थानोसै दा बिथां बुंनाय भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना ससे नायदो साख्रियाथ' BTR एकर्डजों सोमोन्दो गैया दा जोंनियाव 1100टा पस्ट खालि दं बे 1100टा पस्ट खालिखौ सेंसन खालामनानै मानसिनो साख्रि होनो दाहाथों मोनसे पलिसिजों BPA बा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि एगेन्स्टै हाइकर्ट केस होदोंमोन बे हाइकर्ट केसखौ जोङो नाङै थांनाय बाराव देरहानो हाबाय दा नैबे 1100टा पस्ट खालि थानायखौ जोङो दिनै नटिफिकेसन होनानै साख्रि होनो हानायनि अबस्थायाव फैबाय स' भिडिअआ एसेनोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं।